हेलो फ्रेंड्स, आंनि आरो मोनसे गोदान ब्लगाव नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय जासिहरबाय। दिनै आघोननि 4 तारिख, दिनै मंगलबारबो। ओमफ्राय 9 तारिखआव न'आनो जागोन, माने फुजा होगोन आरो 9 तारिखआव। 9 तारिखनि फुजानि थाखाय जखा एसे संनो नागिरदों, ओमफ्राय नोंथांमोननो शेयार खालामनि बेखौनो। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय। आं माने दिनैसो फार्स्ट जखाय संनाय शेयार खालामनो नागिरदों आरो। संबायबो थाया देसन, माने जोंनियाव बेयाव जखायबो सङा। आङो फुजानि थाखायसो एसे संनो नागिरदों आरो। ओमफ्राय नोंथांमोना नायबानो जाबाय आं रोंगोन ना रोङा, माबोरै संगोन आङो जखायखौ। ओमफ्राय आरो दिनै मंगलबार, दा 12ता जाबाय। आं माने फुङावनो फुजा होना लाबाय आरो। फुजा होनानै दा न'सो लिरखाबाय, साफा खालामबाय आरो दा जखायखौ संनोल'सो नांसिगोन। आरो जखायाव माइरं गोरलैबो होगोन नालाय एसे, बेनिखायनो नै माइ लाबोनानै फोरानबाय थादों। माने जोंहाथ' न'आव गायाखै, आदि थिखा होदों। बिसोर गायनायखौ माने एसे लाना फैबाय आरो नै जोसा माइनो, माने एसे लगायदोंमोननो जोसा, बेखौ लाना फैबाय। माइखौ लांनोसै, नै रानबाय माइआ। थारमाने बे एसेखौ दिंखियावबो देजाया, बेनिखायनो अन्थाइजों बुख्रुबनो नांसिगोन आरो। नै अन्थाइआ आइया बुख्रुबसिगोन नै। जोसा माइखाय जोसा मोदोमलायबाय। फिसा जोसा माइया। दाथ' आङो बाहादुर माइरंनिसो संगोन नालाय, बे जोसायाथ' एकदम फिसा माने एसेल'सो होगोन आरो। बांद्राय बुरजा होबा गेफे जागोन बियो, आरो एसे माने गोरलैबो नालाय बियो, रायाखै आरो माने जोसाया लेटनो गायो, ओमफ्राय हानायाबो लेटनो हायो, दा बांद्राय रायाखै बियो। नै बेखिनियाव ओंखारबाय, नै गोथांसो माइआ मोनाखै नालाय, गोरलैसो, बेनिखायनो गोथांसो जाबाय आरो। ओमफ्राय बेखिनियाखौ साफा खालामना दोननो नांसिगोन। फुजा बावनायाव होनो नांगोन बेखौ। नै जखाय संनायनि माइरङा 1.5 केजि, माने 1.5 केजिनि एसे बारा दङ आरो नै माइरं गोरलैया बेखिनिया। ओमफ्रायनो माने जखाय संनायनि दैया गोदौग्रोनो नांगोन आरो। दैखौ होबाय, नै दैया गोदौबाथाय माइरंखौ होसिगोन। नै लोगोफोर, दैया गोदौबाय, दा माइरंखौ होनि। नै माइरंखौ सुवाखै दे, जखाय संनाय माइरंखौ सुवा, बेबायदिनो होगोन। माइरं बोराया, ओमफ्राय नै माइरं गोरलैखौबो होनि। नै माइरं गोरलैयाबो जनो होना होबाय। ओमफ्राय मिलायना होनि, एरना होनि। दैया एकदम ग्रोबसो जाबाय। आंथ' खम जागोन बायदि सानदोंमोन, खिन्थु बिराद बरिया जादों आरो दैया। बाहेरावनो संगोन सानदोंमोन, खिन्थु बारनि थाखाय संनो हायासै आरो। बाहेराव ओरैबायदि बार फैबाय थादों। लोगोफोर, दा दालायाव ओंखामखौ लामनानै होनोसै गुसु जानो थाखाय। गुसु जाबासो एमावखौ फोनगोन आरो। माने जोंहा जखाय संबाय थायोखाय प्लास्टिकफोर गैया आरो, बेनिखायनो दालाखौनो सुनानै लाबाय। नै ओमफ्राय ओंखामाबो एसे गुसु जानायानो नै जि मोजां जादों। ओंखामा जि बरियानो गथा जादों आरो। सुवाखैमोन माइरंखौ, ओमफ्राय जोसाखौ इसेल'सो होदोंमोन। जोसा मोदोमदों थेवब्लाबो। ओमफ्राय नै बेजों एरनोसै माने दिहुननोसै आरो। जि बरिया जादों, सुवालासिनो संनाय, जि मोजां जादों। अरखि गैया नालाय, गेसनिया खमायना दोनबाबो खामो। नै होजायोहाय बेफोरखौ, बेबायदिनो। बिराद गुदुं, एसे खालामनांगोन। नै
खामनायखौबो होनोसै सुबाय सेबनानै होनोसै आरो ओमफ्राय दैखौ खायफाया बुङो दैखौ एसे एसे सारनानै होबा रोसि जायो होननानै आरो माने सोरबाया बुङो दै साराबाबो रोसि जायो होननानै आं माखौ लानो दा माखौ खोनासंनो जादों माने रोसि खालामनो थाखाय मा खालामनांगोन आङो जेबो मिथियाबो आं माने ओरैनो संना दोननोसै बेबायदिनो गुसु जाथों एसे दोननि लामनानै बेबायदिनो लदाखौ सिफ्रुना होबाय नै लदा गैला माने फिसा फिसा लदा दङ दायो सिफ्रुबावसिगोन गुसु जाथों एसे गोलोमजोब्बाय बियो नै गोलोमजोब्बाय एसे दा ओंखामा गुसु जानायावलागि एमावखौ सेफ्लेनानै लानोसै एमावानो थाइब्रै बायना लाबोदोंमोन आइया नै थाइब्रै बायना लाबोदोंमोन माने थाइब्रैखौबो होनो होआखै आरो थाइथाम होनो होदों बे थाइथामखौ होनोसै ओमफ्राय थाइसेखौ दोननोसै ओमफ्राय बेखौ दा रुनानै लानोसै एमावखौ फुननोसै गुसु जाबाय ओंखामा आरो नै थालिर बिलाइ लाबोबाय माने देक्सिखौ बे थालिर बिलाइ सायाव बहायगोन आरो गोथारै लाखिनांगोन नालाय बे गोथार जखाय गोथारसो बियो ओमफ्राय दा फुननोसै दा नै आसल मुलिया मानसि फाग्ला खालामनाय मुलिया नै बिसो दा बेखौ लगायनानै होनसै नै गुन्द्रा खालामनानै लाबाय दा होनोल'सो नांगौ गोजौआवनो दोननि नै थालिर बिलाइखौ बेयाव बबाय बिनि सायावनो दोनसिगोन आरो जखायखौ नै देक्सिखौ बेयाव बहायबाय दा नै रुसुन गरनै होना दोननि बेयावनो रुसुन गरनै होना दोनगोन जखायखौथ' संना दोनबाय हरब्रैल' जासिगोन आरो 9 तारिखआव लासे ओमफ्राय माने एसे आगोथिया संनो नांगौमोन दा थान्दाबो नालाय थान्दायाव थाबनो जाया जखायफोरा ओमफ्राय बिदिनो जेरैबायदि माने साब सिखोन खालामनानै संनो नांगौ बेबायदिनो संबाय दा माने मोजां जायो जाया बे इसोरनि खोथा आरो इसोरनोनो होनाय जागोन नालाय माने जोंहा हासुं मदाय दङ बेयावनो माने हासुं बुरि हासुं बोराय होननाय दङ ना माने आब'नो आरो गोदोनि ओमफ्राय बिसोरो जखाय लोङो नालाय बिसोरनि थाखाय जखायखौ संबाय दिनै ओमफ्राय दा आरो मोनाबाय नै मोनाबोदोंसो ओमफ्राय दिनैथ' सानसे ओंखाम जायाखै नालाय दा ओंखाम संनो जुगार लानोसै दा हराव जासिगोन आरो ओमफ्राय दा माने सबाय बिमा खादों आइया आरो फान्थाव दङ ओमफ्राय मासरुम गोरान दङ बेखौनो संसिगोन आरो माने दा जेबो भिडिअ बानायथ'ला बिदिब्ला दिनैनि भिडिअखौबो बेयावनो फोजोबनोसै नोंथांमोना जुदि भिडिअखौ नायनानै एसेब्लाबो मोजां मोनबायब्ला अननानै लाइक खालामदो आरो चेनेलखौ जुदि दासिमबो साबस्क्राइब खालामाखैब्ला अननानै प्लिज साबस्क्राइब खालामदो फिन खेबसेबाव लोगो मोनफिनसिगोन गुबुन मोनसे भ्लगाव बाय बाय